बिदि मानसिखौ गावखौनो जि खुनानै थान्दायाव थुख्रानै खालामनानै दोनगारगोन आङो लादाखनिफ्राय PCO बेस्रा गुसुआव लाइन थायै थायैसो फन हरलायलायोमोन आरोना आङो खुलुमबाय सोनाफोर आंनि जोबान दं इटिसन नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायबावबाय सोरबाय माजियाव जिउ फगबारनाय महर लाना सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लाउसखौ जोबोद सिनायलां फुल इन्टारेस्टिं खालामनो कसेस खालामगोन आं इनिफ्राय दहाय जाबाय लोंबाय एसे माइब्रा लाबाय दा आं एकदम फ्रेस जाबाय आरोना स' दहाय आङो माने थाखाबायानो जखन फुङाव दुगैखायासिनो जखन दा खनसेनो फ्रेस दुगैनानै बेलासियावहाय साथि बाथि लागायना समाव दुगैनोसै साननानै थाबाय बास दासो दुगैखांनो फ्रेस जादों सनाफोर आङो एसे फुजा होनानै लानोसै दिनै फुङाव फुजा होनो हायासै आं बेलासियावसो जाबाय आरोना जय गणेश देवा माता जगी पार्वती पिता महादेवा बेलासिनि आलारि बाथि लागायनानै लाबाय आरोना सोनाफोर जानाय लोंनायखौ हजम खालामनानै एसे ओंखारलायबाय 12 बोसोर फुराना सुइटार गाननानै आरो दा सनाफोर नै दासिमबो गोदानै दं सखसखानो 12 बोसोर मानि मा गोदो हाबा जायै समावहाय आनैमोनजों दिल्लीयाव थांदोंमोन आरोना आदायाबो दिल्लीयाव थायोमोन बे समावनो बायनायमोन 1400 थाखानि दाबो दं आरोना एकदम फुरा लास्टिं नों मारगौ दामि ब्रेन्डेड बायनो हायोबा ब्रेन्डेडथ' नों मारगौ दामि बुस्थु बायनो हायोबा एसे मोजाङैनो थाङो ओमफ्राय सुमु थुमु जेबो ओंखारा आरोना ओमफ्राय बे मोनसे दङ 100 थाखानि सुमुजोंनो सेला बेस्रा मा खालामनो डिफारेन्स नालाय बेबो गोबाव बेबो बे मोनसे 100 थाखानि दाख्लै स्किमाव गानबाय थानाया बेजों ज' बायनायमोन गोसोमनि फाग्लिमोन नालाय ओमफ्राय बेहाबो दामनि नालाय बेहा सोलिगासिनो ओमफ्राय बेहा दाम खम नालाय बेहा गैला खतम ससनाफोर दाम खमनिखौ खिथायोबा आङो 200नि खिथायो 200नि खिथायो 200नि शार्ट खिन्थायो 1400निखौ माने खिथाया जानो स' ओंखायनो 1400नि सुइटार दं आंनावबो नै होननानै देखायनाय जादों आरोना नङाबा देखायामोन आङो फैदो आयौ दिनैलाय मा नै बार लाबायखो खोलो खोलोनो फागुन गुननो मागावनो फागुन नङा मा नङा आयौ बारजों जि मोजां बैग्रि सिरिदों नै लोथौनो जि गोथाव बेनि बैग्रिया दासो आंनि नोजोरावनो सिरिदों आरोना है गेसावखौ जायो नामा नै बेबो दासो सिरिजोबनाय नायदो सोनाफारि बारबाय बैग्रिखौ बहा लानो गोदोनि उन्दैबासोमोन लाइलननि पेनाव थेबलायनानै लानो हागौमोन दा उफाय लानो नै सुइटारखौनो खाबथानानै ओरै खस'सो खालामनानै लाबाय आङो जेबाबो गैया नालाय एसे मोनबाय नाङा जाया माव जाया सुनांगौ हा बिदिसो लानांगौ जाहैबाय दा दहाय ओंखायनो मोनसे भिडिअ होदां सोनाफोर जोंनि जुगानो मोजांमोन पेनाव थेबलायनानै लानो हायोमोन आरोना गथ' समाव आरो दालाय आरो बहाथाबा बिदि पेनखौथ' मोननोनो थांला सोर जायफोर नायाखैबा दहाय बिनि आगोलाव मोनसे भिडिअ होदों आङो जों मादि सोलियोमोन सोनाफोर नायहैबानो जाबाय आरोना थांग्रोनोसै आङो दा नै बैग्रियावनो थफ्लायाबो जिरायनानैसो होबाय नांगौआनो जोबनो थाङा मैयासो बाजाराव लादा मासे गारनानै फैबाय आरो नै थोआ नांगौआनो ग्रोब फिसालाया एखमबा रुटि एखमबा फुरि जानो लुगैयो नालाय लानानै फैलायबाय ओइ माबाहां थाबायहां बेफोर गथ'आ आंनो बैग्रि एथेबनायासो गलांलाय लांसिगोन ओरैनो सुइटार खाबथालायनानैसो एथेबदों आरो आङो बेनिफ्राय सोरनाफोर मोनसे कुइसन दङ आंनाव बे मैया आङो मोनसे रिल्स हगारदोंमोन ना दायो लोगे बायो लोगे होनलायनाय नायगिरि नोंथांमोना बे भिडिअ माबा गाज्रि नुदों नामा माने दङ आरोना ओरैबायदि गाज्रि कमेन्ट होयो माने आंनि भिडिअजों कमेन्टजों खुनु मिला मिसा गैया माने मुगैथाव माने बिसोरना दिमागानो सेवनायसो आरोना ओमफ्राय बे मानसिनि कमेन्टखौ आङो बेबायदिनो गाज्रि कमेन्ट आं बेलेगनि भिडिअबो नुदों आरोना आं नामखौ लाला बेनिफ्राय आरो बेलेग दंबावो बे सासेल' नङा दङ एसे खर' गेसाव मानसिफोर बियो माने आं आरो सासे लोगोआबो भिडिअ हगारदों बेबायदिनो बेस्रा बेथ' स्क्रिनशट खालामना होलायलायदों नुदों आङो माने खर' गेसाव मानसिफोर दायो माने माबानानै आङो कमेन्टखौ नुनानै दा मिनिनो ना रागा जोंनो माने मानसि सानबाय आरो आं ओमफ्राय उनाव जास्ट इगनर जेरैबाबो आंनि नायगिरि नोंथांमोना फंबाय बिनानावमोना लोगोफ्रा इगनर खालामाबो गाज्रि कमेन्टखौ होनखायो स' गाज्रि कमेन्ट स' मोनसे फैयो आरोना बे माने ओरैनो जेराव मेरावनो गेसाव होयो आरो ओमफ्राय आंनि भिडिअजों मिलायदोंबाबो आं मानिबायमोन जेनेबा सानबायमोन आं आंनि भिडिअखौ बिदि मोजां मोनो आंनि भिडिअजों एसेबो मिलाया मैला माने बेफोरबायदि खोथाया जोंनि खुगायाव फैया आं बेफोरबायदि मानसिखौ मोनोबा ना थुख्रानै खालामगोन आं थुख्रानै एकदम थुख्रानै खालामनानैसो गारगोन आं दा बायदियाव आङो मेनसन खालामलामोन बुंलामोन आरोना बाट
सानबाय आं बायदिनो बिदि बुंजाग्राफोर दङ माने जाला माला कमेन्ट होलाबायग्रा मानसि दङ बिसोरखौ नोंसोरबो इगनर मारि आरोना बिनानावमोन आब'मोन नो टेनसन मैला ओमफ्राय हौवाजों हौवाबो बिदिनो गाज्रि कमेन्टबो होलायलायबावो आरोना हौवानि भिडिअ'आवनो हौवा मानसियानो मैला कमेन्ट होयो जाथारि बुस्थुखौसो होबावो आरोना गोदाव सोराव जाय बुस्थुफ्रा जाय रावफ्रा जोंनि खुगायाव फैया बेफोरबायदिखौ होयोसो बे खर' गेसाव माखासे मानसिखौ माथो खालामनो थुख्रानि खालामबाबो सुद्रायनो रोंखानाय नङा आरोना ससेजोंबाबो बखिलाबाय थाखागोन होमबाबो गाज्रि मोनो आरोना इगनर मारिबाबो बोरैबा गाज्रि मोनो मानो बिदि गाज्रि होनांगौ माने मानसि बेलाय बर'जों बर' बिदि मोनसे साननाय फैयो आरोना माथो खालामबावनो नालाय बखिनो मोजां मोनोबा दाब जायगायाव नुयो आं बिदि सोरनावबा मैला कमेन्ट माने आंनावबो नुलायलांबाय जेबो माने मिला मिसा गैयि कमेन्ट एकदम गेसाव आरोना मोनामफुंलायनाय कमेन्ट दखाननिफ्राय फुजिया एसे लाबोबाय सोनाबा मुरिया दाख्लै लाबोखानायमोन जानानै लानोसैलाय दहाय जाबाय हेभि दा एसे मुरिफोरखौनो हालखा जानोसै आरोना फिसाइ खामायनाय जानाय लोंनाय मोनथारबाय आङो आजायाबा बोरैथो थालायखो फिसाइखौ दाबसेयाव डिउटि होनो हगारहरनानै माबा मा होनो सरकारनो फाननाय बायदिसो जायोना फिसाइखौहाय सरकारनो फानबाय फैसा लाबाय ओमफ्राय जोंहा जाबाय थाबाय नङासै श्रीदेबिया मुभियावहाय उर्मिलानो फाननाय बायदि जोंहाबो सरकारनो मदि सरकारनो फाननाय बायदिसो जाहैबाय देशनो इनोभेसनाफोर मोजाङैल' थाथोंसै ना मा होनो जेरावखि थाया माथो खालामबावनो संसारनि सोरखियानो बिदिनो गिदिंबाय थासिगोन बा बिदिसो अबस्थाबालाय जों मालाय माथो खालामबावनो गोसोखाङो आरोना मथे बिदि आं एकदम बिदि मोनबाय थायो आरोना माने दाबसेयाव फानहरनानै जानाय बिदिसो मोनलायलाङो आं बिदि मोनबाय थायो माने मुरि एवसोदों ओमफ्राय फुजिया आरोना फिसालाया टिउसनावसो थांदों मालाय माने मुगबां आंहा मुरि मुगबां नामा मा नांगौबा गोजानाव थालायलायबाबो बेबायदिबाबो नुलायलायनानै थानोसैल' आरोना माथो होनबावनो आं भिडिअ'आवनो बुङो जोंना भिडिअ कलिंआनोसै बाखि टावार गैयै जायगाबाथ' कलिंआबो नसिब गैबावा जोंनि खाफालावहाय दा आजिखालि एसे नेटफ्रा जेराव मेरावनो हैजोब्बाय बिसोरनि प्रब्लेमखौबो एसे सल्भ खालामगासिनो दङ जुगा सोलायनायजों लोगोसे आगोलफोरथ' गैयामोन गोदो रायज्लायजेनबाथ' लादाखनिफ्राय पिसिअ बेसेरा गुसुआव लाइन थायैसो फन हरलायलायोमोन आरोना आङो सोनाफोर गोसोखांबा इमसनेल मोनलायलायो आङो जिखियानो जादोला सोनाफोर भिडिअखौ बानायामोन आं ओमफ्राय बे गाज्रि कमेन्टखौ आं एसे नोंथांमोनजों गाज्रि कमेन्टनि बिसय जों मा साननांगौ बा गाज्रि कमेन्ट होग्राया मा बुस्थु बेखौ एसे शेयार खालामनानै आं भिडिअखौ बानायनो साननानै बानायदों आरोना स' फांफुं जाबाय जानो हागौ भिडिअआहाय ओरैनो बखिलाबायनो जाबाय जानो हागौ आरो सोरबा फंबाय बिनानावना बुङो नोंनि रायलायनायखौ बिराद इन्टारेस्ट खोनायो आब' स' बिनि थाखायबो आं बे भिडिअ बे बिथांमोननि थाखायबो बे भिडिअ आरोना जायफोरा बेखिनि भिडिअखौ फरायलांबाय थेंक इउ स' माच लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय गोदानबा साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरोना थेंक इउ स' माच